लोगोफोर, बेयो जाबाय भेलुघाट, जोबोद मोजां वाटारफल। बेयो सिङाव हाबलांनांगौ आरोना, दै गनाया जरनाया सिङाव हाबलांबा मोनो। बेयो जाबाय गिबि दरखं। बियो बे जों थांखालि मानसि खममोन आरोना। आं भिडिअ बानायनो सानाखैमोन, होमबाबो नोंथांमोननो फिसा सा क्लिप भिडिअ बानायना दिन्थिनोसै। बियो दरखं, बियो फार्स्ट थांनानै आरोना बेखौ मोनो। ओमफ्राय नोंथांमोना बिजा थांनानै बेजा थांनांगौ जरना मोनहैनो थाखाय। बेहाय माने जानुवारि, नभेम्बर, डिसेम्बर बे टाइमाव जा मानसि फैखायो पिकनिक जानो। ओमफ्राय जों थांखालि एसे खममोन आरोना। जों दुर्गा फुजा दिना थांदोंमोन। नै बिजा बे जरनाया बिजानो आरोना। नै बेनो जाबाय जरना, दै गनाय वाटारफला जाबाय बेनो। जोबोद मोजां नांखायो आरो खाथियाव थांनो हाया दै, केमेरा खाथियाव माने गोजाननिफ्राय केमेरा लानांगौ। ओमफ्राय बिदिनो जों मबाइलजों लादोंना, ओमफ्राय मबाइलजों लाबाबो ओरैबायदि निहुर बायदि गोलैफैयो आरोना, अखा बायदि फिसा फिसा खाथियाव फैयो। ओमफ्राय मबाइलनि केमेरायाना बे अखा बायदि निहोरजोंनो बे दै अखा बेनिफ्राय सिदखिबोनाय दैजोंनो माने मबाइला नुवा नुवा जायो, ओंखायनो होगारबाय थानो गोनां जायो। ओमफ्राय आं फ्रन्टजों लादोंमोन, आंनि मोखांखौबो लादोंमोन। ओमफ्राय फ्रन्टजों लानायाव फ्रन्टजों बांद्राय बिदि जायो, ओमफ्राय आं बे लानायसै आरोना। खाथियाव थांनो सानदोंमोन, ओमफ्राय अखाबो हानायमोन ना बे दिना, ओमफ्राय जों थांनो हायासै। ओमफ्राय हाब्रुबो दंमोन, ओमफ्राय गोलै जानो गिना थाङासै, गोजान एसे गोजाननिफ्रायनो लानाय जाबाय। आं आरोबाव आं बेखौनो मोजाङै नोंथांमोननो भिडिअ बानायना होबावगोन। मोजां जायाखै बेबायदिनो आसा खालामो नोंथांमोना थेवबो मोजां नांदों होनना। आरो नोंथांमोना ना जुदि भिडिअखौ मोजां नांबाय, अब्ला नोंथांमोना प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो साबस्क्राइब खालामखांनायनि उनाव बेल आइकनखौ थुनानै हो। बियो माने ट्रेलार बायदि जाबाय आरोना। आरो नेक्स्टआव आं मोजाङै खालामगोन आरो नोंथांमोननो मोजाङैनो दिन्थिनानै मोनफा मोनफा फोरमायनो हागोन। अके लोगोफोर, thank.